खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एपीएससी केलेंकारि बिजिरसालिया राकेश पालजों लोगोसे सा 32 सुबुंखौ दायनिगिरि फोसावबाय। रायजोनि साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय कम्पालसारि जागोन भेन एकाउन्ट। फुख्रियाव गोग्लैनानै सानै उन्दैसानि जिउ खहा। गार्लस हस्टेलाव सासे फरायसुलिनि सह बोखांदों। धुबरीनि सकमाया गाथोनाव जाहाज जाब्रबथाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोनाङै सोमावग्लुंनाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंदयै एपीएससी केलेंकारिनि सायाव जोबथा राय होबाय। बिजिरसालिया एपीएससी केलेंकारियाव राकेश पालजों लोगोसे सा 32 सुबुंखौ दायनिगिरि फोसावबाय। मख'नो गोनांदि एपीएससीनि एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार थिसनथाइ केलेंकारियाव लोब्बा थानाय सा 43 सुबुंनि गेजेराव सा 32 खौ बिजिरसालिया दिनै दायनिगिरि फोसावदों। नाथाय गुबुन सा 11 नि हेंथायै रोखा फोरमान मोननो हायैयाव स्पेसियेल जाज कर्टआ बे दायनिफ्राय उदां खालामनानै होयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला स्पेसियेल जाज कर्टआ गाहाय दायनिगिरि महरै बै समनि एपीएससीनि मासिगिरि राकेश पाल, बसन्त कुमार डले, सामेदुर रहमानजों लोगोसे सा 32 सुबुंखौ दायनिगिरि होननानै फोसावदों आरो बिजिरसालिया बिसोरनि हेंथायै 10 बोसोरनि जोबथेसालिनि साजा फोसावदों। बबेखानि बे गेदेरथार केलेंकारिनिफ्राय उदां मोननो हानाय सा 11 सुबुंनि गेजेराव सा 6 साख्रिनि बिजाथि आरो गुबुन साबाया दालाल। दायनिफ्राय उदां जानाय सुबुंफोरा फारियै बिकास फिनसा, कौशिक कलिता, कुणाल दास, ज्योतिबन दत्त, फिरज, बिउटि गगৈ, सैजालिल जाहरी, ट्रितिमान रय, मौसुमी सइकिया, मुशर्रफ हुसैन। बेखौबो मख'नो गोनांदि एपीएससीनि केलेंकारिनि दायनिगिरि महरै फोसावजानाय राकेश पालजों लोगोसे सा 32 सुबुंफोरा जामिन लानानै उदां अख्रां सिङाव दंमोन। नाथाय दा बिसोर बिजिरसालिनिफ्रायनो जोबथेसालियाव थांफिननो नांगोन। रिपर्ट बायदिब्ला बिजिरसालियाव बे गेदेरथार केलेंकारिनि दायनिगिरि महरै फोसावजानाय अफिसारफोरा साख्रिखौबो खोमानानै लानांगोन। रायजोआव लाख लाख फरायसाफोरनि गासैबो बिथिं जौगाखांनायनि थाखाय सोलोंथाइ बिफाना मोनसे गोदान राहा लादों। रायजोनि लाख लाख फरायसाफोरनि गुनखौ बांहोनायनि थाखाय पार्मानेन्ट इडुकेसन नाम्बार सुंदयै भेनखौ सरजाबनो थांखि लादों सोरखारा। मख'नो गोनांदि सोलोंथाइ बिफाना साफ्रोमबो फरायसाफोरनो भेन एकाउन्ट नाम्बार होगोन। फरायसालियाव मुं थिसननाय लोगो लोगो साफ्रोमबो फरायसाफोरनो भेन नाम्बार मोननो हागोन। बे भेन नाम्बाराव गासैबो फोरमायथिनाय खाबुफोर आरो फोरमानफोर थागोन। बेनि सिगां गोजौ सोलोंथाइ लानायनि बिथिङाव सोलोंथाइ बिफाना बेबायदि जर'खा एकाउन्ट नाम्बार होनाय जादोंमोन। नाथाय दानिफ्राय रायजोआव 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम साफ्रोमबो फरायसाफोरनि मुङाव भेन थागोन। बबेखानि बे राहाया आसामनि गोदान आदबनि सोलोंथाइ राहायाव मोनसे गोदान मान जागोन होननानैबो दाबि खालामदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। ओरैहाय सोलोंथाइ खोन्दोआव बाहायनाय शिक्षा सेतु एपखौ लानानै सम सम बायदि बायदि अजदफोरा सिखांबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदि अजद होनायफोरखौ सुस्रांनो थाखाय रायजोनि सोलोंथाइ बिफाना मोनसे कमिटिबो दानाय जाबाय। जाय कमिटिनि फोरोंगिरि, दिथागिरि आरो जायखिजाया सुबुङानो गावबा गावनि अजदफोरखौ होनो हागोन आरो दिनैनिफ्राय बे राहायाबो जागायबाय होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों। जरहाट फोथार गेजेराव जावनानै दोननाय फुख्रियाव गोग्लैनानै सानै उन्दैसाया जिउ गोमादों। जरहाट जिल्लानि न'फामुआ बालिगावनि दुबरनि फोथाराव रबिबारखालि सानजौफुआव बे दुखुनांथाव जाथाया जादों। फोथार गेजेराव जेसिबिजों जावनानै दोननाय फुख्रियाव गलांनानै सानै उन्दैसाया जिउ गोमादों। फोथाराव मोसौ गाइखेर लायनो थांनाय समावनो बे जाथाया जादों। रिपर्ट बायदिब्ला रबिबारखालि सानजौफुआव
सानै उन्दैसाया आखाइजों जावग्रा नावजों फोथाराव मोसौ गाइखेर लायनो थांदोंमोन। बे समावनो फोथार गेजेराव जेसिबिजों जावनानै दोननाय फुख्रियाव नावनिफ्राय गोग्लैनानै दैयाव गबोयो आरो गोमायो। गामिनि सासे सुबुङा दैयाव गलांनाय सासे उन्दैसाखौ बोखांनो हादोंब्लाबो उन्दैसाया जिउ नागारबायमोन। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां हरनाय एसडिआरएफ बिफाना थांनानै गुबुन सासे उन्दैसानि गोथै सहखौ फुख्रिनिफ्राय बोखांहैयो। बबेखानि जिउ गोमानाय सानै उन्दैसाखौ कलियनी गामिनि शबन कुमार आरो बिष्णु दास होननानै सिनायथिनो हादों। सानै उन्दैसाया सोमोन्दोआव बिदा फंबाय। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों आरो जायगानि सुबुंफोरा जेसिबिजों हा जावनानै लांनाय बे गेदेर फुख्रिखौ थाबैनो फबनानै होनो थाखाय जिल्ला खुंथायखौ दाबि खालामदों। गुवाहाटी नोगोरमानि गार्लस हस्टेलाव आरोबाव सासे फरायसुलिया सोमोनांथावै जिउ गोमादों। बे खेबाव नोगोरमानि भानिखाइथिनि गंसे गार्लस हस्टेलाव जादों बे जाथाया। रबिबारखालि हराव भानिखाइथिनि गंसे प्राइभेट हस्टेलनि बाथरुमनिफ्राय सोमोनांथावै बोखांनो हादों गुबुन रायजोनि सासे फरायसुलिनि गोथै सहखौ। बबेखानि फरायसुलिया हस्टेलनि बाथरुमावनो गावखौ फोथैनानै लादों होननानै सन्देह खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मिज'रामनि फरायसुलिया भानिखाइथिनि नार्सिं इनस्टिटिउटआव जिएनएम नैथि बोसोराव फरायगासिनो दंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय फरायसुलिया गावखौनो फोथैनानै लाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै हिन्जावसानि गोथै सहखौ बोखांहैयो आरो बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो। पुलिसनि गोख्रों संदाननायनि गेजेरजों फरायसुलिया गावखौ फोथैनानै लानायनि गुबै जाहोना सोराङाव फैगोन होननानै हस्टेल बिगोमा आरो फरायसुलिनि लोगोफोरा मिजिंथिदों। बुरलुंबुथुर दैमायाव जाहाज जाब्रबथाय। धुबरी जिल्लानि जगमाया गाथोनाव जादों जाहाज जाब्रबथाया। गंसे हान्थामेला जाहाज आरो मुवा बेसाद रोगाग्रा फेरिनि गेजेराव बे जाब्रबथाया जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला धुबरीनि जगमाया गाथोननि रुगुङाव लाखिनानै दोननाय मुवा बेसाद रोगाग्रा फेरिफोराव गंसे हान्थामेला जाहाजआ सौग्रावफैदों। बे जाथायाव रुगुङाव लाखिनानै दोननाय गंस्नि मुवा बेसाद रोगाग्रा फेरिफोरा खहा जायो। बेनि अनगायैबो जाहाजनि गोब्राब सौग्रावनायाव गंसे फेरिया बायनानै बुरलुंबुथुर दैमानि दैयाव गोग्लैलाङो। बबेखानि बे जाब्रबथायाव फेरियाव थानाय सा 7 सुबुंफोराबो जखम जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला जखम जानाय सुबुंफोरखौ गोख्रोङै धुबुरी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बबेखानि दावबायारिफोर रोगानाय हान्थामेला जाहाजआ फकीरगन्जनिफ्राय धुबुरी फारसे फैदोंमोन होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।